खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसामनि आलादा मोनसे जारिमिन सोरजिनो हाबाय। आसामनि आगोमा फिसा बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरागाहाया मिथिनो मोननाय बादिब्ला वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप 2023 फाइनेलाव देरहानानै सनानि मेडेल मोननो हाबाय। बिथांजो लाभलिना बरागाहाया बेयो आसामनि बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। बिथांजोनि मुङा आसामनि खेला गेलेनायनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरजाना अराय थाबाय थासिगोन। नैथि रादाबाव दं BSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा आथिखालाव जेल सिङाव थानांनाय बिथांमोनखौ साफा साफा जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजानि राय फोसावजाबाय थानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। BSUनि आफादगिरि सोगोमखां बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा NDBफोरखौ जेलनिफ्राय गहोनोसो नाजानांगौमोन होनना बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि BTR गोरोबथानि सागानगिरि बिथांमोनहा आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायदोंमोनब्लाबो मोनसेबो खामानिखौ जाफुंनाय नुनो मोनाखै होनना बिथाङा फोरमायबावदों। BTRनि मावनांगौ खामानिफोराबो मोनसेबो बाजेटावनो फोसावजायाखै होननानैबो बिथाङा फोरमायबावदों। बिनि थाखाय बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों आरो जौगानाय फारसे खामानि मावनो थाखाय गासिबो बर'नि आफादफोरखौ खावलायदों। थामथि रादाबाव दं BPFनि MCLA मुनमुन ब्रह्मआ मैया रबिबारखालि क'क्राझार थानायाव UPPLनि दैदेनगिरि बिरगोरा बसुमतारीनि हेंथायै FIR होबाय होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला UPPLनि दैदेनगिरि बिरगोरा बसुमतारी बिथाङा BPFनि MCLA मुनमुन ब्रह्मनि सायाव थांनाय सुनिबारखालि लाजिथाव बाथ्रा बुंनानै सोंखारिदोंमोन। बिथां बिरगोराया गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन दि मुनमुन ब्रह्मआ फेन फिसा फिसा गाननानै बेरायोमोन होनना। अब्ला बर' हारिमुखौ बोरै लाखिनो बेलाय? बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा होनना बुंदोंमोन। बिनि फिननाय हिसाबै मैया क'क्राझार थानायाव बिरगोरानि हेंथायै FIR होनो फैनाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना बुंदोंमोन दि UPPL सरकारा आइजो माहारिखौ मान होनो रोङा। UPPL सरकारनि समावनो बांसिन आइजोफ्रा रैखाथि गैयै जादों। बिनिखायनो बिरगोरामोन बादि UPPLनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे आइजो माहारिनि सायाव गाज्रि राव बाहायबावनो हाया, बिनि थाखायनो बिरगोरानि हेंथायै FIR होनाय जादों होनना बिथां मुनमुन ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं BTRआव स्पेशेल TET आनजादखौ 30 एप्रिलाव खुंफुंगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 30 एप्रिल खालि BTRआव स्पेशेल TET आनजादखौ खुंफुंनाय जागोन होननानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियननि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि मावफुं सोद्रोमा गौतम दासआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। आरो BTRआव गासै 427 पस्टआव TET फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय SIUआ गनायथि होबाय होननानैबो गौतम दासआ फोरमायथिनानै होबावदों। बाथि रादाबाव दं फैगौ 31 मार्च खालि जों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियो। दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै आरो बिथां गिबि मन्थ्रिया बुंथिबावदों दि MA M.Sc फरायनाय फरायसाफोरनो बोसोराव 1000 रां गारि भारा आसाम सरकारनिफ्राय होसिगोन आरो हस्टेलाव थानाय फरायसाफोरनोबो मेस भारा आरो डिग्री फरायनायफोरनो बेसेन लायालासिनो बिजाब होनो थिरांथा सरकारनिफ्राय होनना बिथाङा बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन।
भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।